मोखां नायबाय थाखो मोखां माने जोंनाव फैसा गैया मानि फैसा नांगौ गारि भारा मानो गारि भारा नांगौ नोंसोरनोलाय बे न'निफ्राय नोंसोर सानैखौ होखारदोंसो जोङो आरो गारि भारा बिनो लाजिबावाखै नोंसोर माखौ लाजिनांगौ जाखो जोंनाव फैसा गैया नालाय फैसा गैया ओमफ्राय जों देनां फैसा खामायनो हायोबा नोंसोरनो होफैफिनगोनब्रा आरो देखायगोन नोंसोर जोंखौ होखारदोंना बुंबा देखायनोसो ओंखारो नोंसोरनि मोजांनि थाखाय बुंबा मानो खोमाखौ लाया मानो हरफ्रोमबो नांलायबाय थायो नोंसोरलाय जानाय लोंनाय सानफ्रोमबो नांलायबाय थानाय हौवा हिनजाव बुलायलायबाय थानाय बिसोरनो जाबाय नोंसोरनि संसार जानाया बुलायनो गोसो जादोंबा सानैजों बहा थांनानै बुलायहैयो बुलायहैथां बहा थैहैनो गोसो जायो थैथां बे न'आव नङा आरो माखौ नायबाय थाखो थफ्लाया लारो ओंखारलां जोंनाव फैसा गैया होनबा मानो बुजालय मानो फैसा थाइसेबो गैयि बेलाय फैसा मोनबा मा खालामो नोंसोर सानैबो हा मा खालामो माथो आठमंगलायाव न'निफ्राय एसे फैसा लाबोदोंनो बेफोरलाय मा जाखो आंनो मोसौल'सो हरदों दा मालाय बिमाया हाफांनो फैसा हरदोंबा आं मिथिया आं दाखालि मबाइल गाज्रि जानायाव मबाइल फाहामनो होबाय ओमफ्राय सेल्फि केमेरा मोनसे बायबाय ओमफ्राय रिल्स बानायनो थाखाय आङो दख'ना गोदान गांनै बायदों बेवहायनो जोबजोब्बाय नुबाय बिफा नुबाय मायाव बाहायो बिसोर फैसाखौ ओरै खालामनानै जायो जाहैथोंसै बिमा बिफानि सायाव जानानै नोंसोर जेबो बुजियाखैना एबार गावनि खामायनाय फैसाजों जाबासो बुजिगोन जागोन दे जागोन जों खामायनानै जागोन ना हाफां हामाथो जोंनाबो आखाइ दं आथिं दं जोंबो खामायनानै जागोन आरो देलाय नायथारनि माबायदि खामायनानै जायो नायबाय थाबानो जाबाय बुंबाथ' खुगाया बिराद बाराना नोंना बिहामजो बेफोरबायदि खुगाखौ लानानै नोंसोर बेसेबां रायजो मोजां जायो जाहैदो थां आंना हले नोंसोरनि थाखाय फैसा थाइसेबो गैया हौवाबो हिनजावबोथ' खुगाया नोंसोरना बिराद गोसाथार बे खुगाजोंनो रायजो जाहैदो नोंसोरो बे खुगाजोंनो फैसा खामायहैदो गाज्रि रोङैफोर अमाराजा दा मा खालामबावनांगौ दे जों बहा थाहैगोन दे जोङो बेनोथ' जादोंलै बहा थाहैगोनथाय आच्छा नोंनि आखायाव बेसेबां फैसा दंबावोलै आंनियाव बारा गैया 2500फोर दङ खोमा बा एसेबां बुरजा दं ओमफ्राय नोंनावलाय आंनाव बारा गैया 1200फोर जागोनदां बेखिनि फैसाजोंलाय माब्रै सोलिगोन दे जोङो ना बेखौनो 2500खौनो जि बुरजा मोनदों आरो माथो 2500 फैसाखौ नुया बेसेबांबा गोबाव जाबायना आं बेफोरखौ बाथो बहा थाहैगोन बेफोरखौ सान बे न'आव थाबाय थानानै जाला एसेबां होखारजानानै बे न'आव आङो जेबो साननो हानाय गोहोआनो गैला बेनिखायनो लामा ससे ओंखारलांनांसिगोन एफा सान्दुं गोसा बहाबा दंफां सायाफ्राव जिरायनानै थाहैथ'नोसै बेनि उनाव मोजां साननोसै औहाय थौ मा एसे गरमलै सान्दुङाबा बिखुङानो जिहां ओमफ्राय गस्ला सिंखावनानै खिलामाथिंसो हाबोबावोब्रा गुदुङानो औहाय बेवहायनो दसे जिरायथ'नोसै आच्छा बारु थाइबानि लारु नों ब्लग बानायाखै नामाब्रा बानायगोन सानदोंमोन बिखुनजोआ होखारदों होननानै ओमफ्राय बानायथ'ला नामा होननानै दोनफिनबाय आं जुदि जोङो होखारजानाय भिडिअखौ बानायोना मानसिफोरा कन्टेन्ट मोनफागोन बेनिखायनो आं जेबो भिडिअ बानायनो गोसो जाया जाहाथे जोंनि भिडिअखौ मानसिफोरा लानानै गावसोर डलार खामाया आरो बेनिखायनो आं होखारजानाय भिडिअखौ बानायासै मोजाङानो जादों ओमफ्राय रिल्स बानायनांगौमोन आरोना आंहा नङाबा फल'वारफोरा खमायलांगोन ना दालाय बहा रिल्स बानायनांगौ जाखोब्रा बे सान्दुं गोसायावलाय आंहा कमप्लिट खालामथारनांगौ चेलेन्जखौ सान्दुं गोसाबाबो मोसानांगौ मिथिबाय दाथ' जोंहा बिराद फैसा खामायनांसिगौ बिहाव बिखुनजोजों होखारजालायबाय आरो जोंहानि न'आवबोथ' थांनो हाखाया बेनिखायनो जों गावनो फैसा खामायनांगोन नों आंनो मबाइलखौ हमनानै होबानो जाबाय आं मोसागोन वाइला जामाइलाय एफा सान्दुं गोसायाव रिल्स बानायनोसै होनबा नोङो उपाय गैया मालाय बयबो रिल्स हेगारगासिनो बेनिखायनो आंबो बानायनोसै आरो दे सान्दुं गोसाबाबो बानायोबालाय माथो खालामबावनो मबाइलखौ मोजाङै हमना होबानो जाबाय हमबाय ना ओमफ्राय फेसबुकाव भिडिअ होबाबो कपिराइटसो फैयोना बेनिखायनो खननोसै नामा आं मेथाइ खननो गोसो गैयालै एफा सान्दुं गोसायाव आरो रागा जोंना फैनायाव अमाराजा रागा जोंनानै लाब गैयाथ' डलार खामायनांगौआ मानसिफोरजों खिगारलांजाजोबसिगोन मिथिबाय बेनिखायनो खन दे ओरैनोबा नोंनि भइसखौ बयबो मोजां मोनसोयो नोंखौ मालाय बयबो लाइक खालामो बेनिखायनो नों मेथाइ खननानै हो आं मोसानोसै मा मेथाइ खननोब्रा दे मेथाइ खनलाबायनोसै आं मोनसे बेनि सिगां फंनैसो माबा होननि हेल' गाइसमोन दिनै आङो कपिराइट फैबाय थायो नालाय आं गावनि खुगाजोंनो सरि आंनि हौवाया अमाराजा मेथाइ खननानै होगोन आं मोसागोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होबानो जाबाय अके दे होमबालाय आं मोसानोसै आया मा नायबाय थाखो दे मेथाइ खनदो मा मेथाइ खननोब्रा रागासो जोंगासिनो बिनि सायाव सान्दुं बेहाय खन आच्छा दे दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया हासुनो ओंखारो नुनो गैया दाउ खानजं आबै खानजं जं जाबायना जाबाय खोमा नायनानै लादो आयौ बाला मा रिल्स बानायसोदों बिसोरलाय हौवा गोदान हिनजाव गोदान बहा बेरायहैनो नागिरदोंहाय ना बहाबाफोरसो हनिमुनाव थांनो नागिरदों मानो खुसि मोनफैदों नोङो जिवा बहा खुसि जानांगौ जाखोबार मालाय नोंस्रासो हाबा जाबाय संसार जाबाय बिनि उनाव मालाय हनिमुनाव थांनो नागिरदों ओमफ्राय बहा थांनो नागिरदों हनिमुनावलाय सिमलायाव थांगोन ना दार्जिलिंआव थांगोन ना गवायाव
थांगोन नोंसोरलाय खुसि मोनदों आरो नोंहा आयौ बाला आंहालाय मानो खुसि मोननांगौ जाखो खुसियाथ' नोंसोरसो मोनदों नोंसोरसो हौवा हिनजाव मालाय बेरायनो थांनो नागिरदों जानला माला बुंलाबायनालै बे सान्दुं गोसायाव मिथिबायना जों जेरावबो हनिमुनाव थांनो ओंखाराखै आरो हनिमुनाव थांजानो लुगैदोंबा फैसा हरदो गांलाब गांथाबनो बावदोंसो आङो आंना बिफाङा फिथाइयानो थायाखै दाहाय खबर लागोन आंनि बिफाङा फिथाइ थायदोंना थायाखै माने फैसा बिफाङा मा होनथारो बियो जोङो हनिमुनाव थांनो नागिराखै मिथिबाय होमबालाय बहाथो थांनो नागिरदों नोंसोरलाय ना बिहाव बिखुनजोनि न'आव आलासि जाहैनो नागिरदों आयौ बाला फैदो होमबालाय ज' थांनोसै नों थांग्रो फैदोबाल ज' थांनोसै आरो आंहा दाखालि नोंसिनि आतमुंगायाव थांनोनो मोनासै थाफ्लियाव बायदिसिना जानानै थाफ्लि मानसिफ्रानो जाजाब जायो नोंनि थाफ्लिया बिदि नङा बाल हाफां फैदो थांनोसै आं थांथ'लाहाय दावसोदोलाय नों थांग्रो दे होमबालाय ज' थांगोन दे आंबो बेवहायनो दसे जिरायनोसै ओरैबाबो सान्दुं गोसाथार नोंसोर गामियाव माबा लांनो फैदोंमोन आरो आं सान्दुंबाबो मेथाइखौनो मोनासै आरो जोंनि गामिनि दखानियाबो मा मोनखांबाय थायो दखानखौनो बन्द' खालामबाय थायो ओइ नों थांग्रो थां जों उनाव थांगोन माहाय माबाफोर जाखुमानो नागिरदों नामा बाल होमबाथ' आं थाङाहाय आं बेवहायनो थागोन दावसोदोलाय आं नोंखौबो हाथारलाहाय जों जेरावबो थांनो ओंखाराखैहाय बिहाव बिखुनजोआ जोंखौ होखारहरदों बेनिखायनोसो जोङो बेवहाय दंफैथ'यो आयौ होमबाला बिदिसो जादों आरो नोंसोरखौ बिहाव बिखुनजोआ होखारबायसो आरो खोन्थालायदो गामि नाङैनो बयनोबो धल दामै दामै बेखौलाय खोन्थाखानांसिगोनथ' आरो नोंसोरखौथ' मिथिखासिगोन ना बिहाव बिखुनजोजों होखारजानाय होननानै दालाय बहा थागोन नोंसोरो जेराव मेरावनो जि सोंलाबायनानै थानोसै आयौ बाला नंगौ दावसोदोलाय रावनोबो खोन्थाथ'नाङा दे अननानै आंलाय रावनोबो खोन्थाखाया दा नों टेनसनखौनो लानाङा हाफां आं रावनोबो खोन्थाया दा नोंसोरखौसो अननो ओंखारबाय आं बहा थामारगोन दे नोंसोर नों बेफोरखौ टेनसन लाबाय थानाङा जों सानैजोंनो जेराव मेरावनो थागोन होआहाय आं नारजि बुदांखौ फन खालामनि बहाबाफोर भारा न' मोनो खोमा दाम खमाव नोंसोरनि थाखाय मोसौ गलिबाबो नागिरनो होनोसै आं बे नारजि बुदाङाबो नांगौ समाव फन रिसिभ खालामा बाला मालाबा बयफ्रेन्डबाबो बाला गोदनायाव बारनानैसो जोहैनो लुगैयो आं मा होनदों नों नोंखौ बुङाखैहाय आं नोंहाबो बेफोरखौसो खोनाबाय आरो आंखौ बुङाखैबालाय सोरखौथो बुंदों आंनि खाथियाव जरासे दाउ मैना दङ आरो बिसोरनि मुङानो जाहैबाय अमाराजा आरो हाफां दा खोथाया जाहैबाय बिसोरनि थाखाय थानो जायगा गैला आरो बिहाव बिखुनजोजों होखारजाबाय बेनिखायनो बिसोरो आलाय सिलाय जानानै दङ दंफां सायावसो जिरायदों मिथिबायना दा आं मा खालामनांगौ नोंथ' बाहेरायाव थायोना नोंथ' भारा न' मिन्थिजोगारो बिसोरनि थाखाय नागिरनानै होदो आरो मोसौ गलिबाबो जायोनो मा मोसौ गलिबाबो जानाय बेलाय जायखिजाया नागिरनानै होदो आरो दाम खमनि दे नारजि बोरैथो बिदि जालायखो बिसोरालाय माथो बुंबावनो खाफालनि लिरनाय गल्ल' गथ' नायगासिनो आंखौ बेनिखायनो अननो ओंखारबाय आं बिसोरखौ गल्ल' गथ' आंखौ नायगासिनो दंथारो बाला नारजि बुदां नागिरनानै होदो दे रुमखौ दे दोनथ'लाय आं दसे उनाव फन खालामगासिनो अके मा मोसौ गलि होननानै बुङोब्रा नोंलाय नोंहासो जि सोंनानै थागोन होननानै बुंबाय नालाय मोसौ गलियाथ' मोजांसोबावना बेनिखायनो बुंबाय आरो दावसोदोलाय दाम खमाव नागिरनो होमालाय नारजि बुदांखौ जोङो दाहायनो थाहैनो अके ओमफ्राय नोंनाव थोरसि लथाफोर मोनगोन नामाहाय अमाराजानि मोनसे आंनि मोनसे दङथ' आरो जोंनाव गिलासाथ' जि बुरजा दंखायो बाला जायखिजाया ओंखाम ओंख्रि संनो जगार होबानो जाबाय दे जागोन दे मोनगोन टेनसन लाथारनाङा फैयाखौ जोंहानाव जिरायहैथ'नोबा नाङा दे जों बेवहायनो थागोन फैबाल जोंहानाव थाफैथ' अमाराजा थौ थांनो बिसोरनावनो आच्छा बारु थाइबानि लारु थेंक इउ स' माच हाय दावसोदोलाय हेफाजाब होनायनि थाखाय जेबो नङाना जों सानैजों लोगोखादा लोगोनि थाखाय बेखिनिखौथ' मावनो हायोना दे मालाबा आंबो हेफाजाब होफिनगोन आं नोंसोरनो साहा फुदुंना लाबानि एफा सान्दुं गोसा साहा लोङालै अके बिदिबालाय नोंसोर जिरायथ' दे ओइ अमाराजा मबाइलल' जालायबायना आरे इउटुबाव मानसिफोरनि कमेन्ट नायदोंब्रा आङो कमेन्ट नायनो मोना नामा होमबाबो मानसिनि न'आव फैबा बेफोरबायदि मबाइल दांबाय थानाङा गाज्रि नुयो माथो खालामनोब्रा फारसेथिंजाय आङो मानसिफोरनावबो खबर लागासिनो रुम भारा मोनगोन नामा होननानै ओमफ्राय मोनबाय आरो मोननायालाय मोनबाय नाथाय दामफोरानो बारा गोजा माथो 4000 5000 6000 500आवथ' मोनाहाय ना बहा 500नि रुम मोननांगौ जाखोब्रा दानि जुगावलाय गैया दालाय माथो खालामगोन दे होमबा माबा मोनसे खालामनोसै आरो नारजि बुदां फन हरदों हेलौ नारजि बुदां माथो बुंबावनोब्रा सनि ब्र नांबा जानायानो जोबा ने बेनो जाबायब्रा गैलालै गैला होखारजाबाय बेनिखायनो बहाबाफोर रुम भारा दङबा नागिरनानै होदोब्रा दिनै नांगौ दिनैनो आच्छा दे मोनसे जायगायाव दङ दे होमबालाय थांगासिनो
मा होनखो नार्जि बुदाङा? जागोन होननानै बुंदों मोनसे जायगायाव दङनो मासा 1500। होमबाथ' आंनाव 2500 दङ ओमफ्राय नोंनाव 1200 ना 1500 नायमोनलाय? जानोलै नायफिननांसिगोन। मा मोनसे खामानि मावनोसै अमाराजा नोंनि फैसाखौ रुम भारानो होनोसै आंनि फैसाखौ जानाय थोरसि लथा माबा माबि बायनायाव खरसा खालामसै आरो माइरं थाइरं बायनायाव ओमफ्राय मोनफा मोननैखौ माबानिफ्राय लानानै थांसै दावसे देलायनिफ्राय। आच्छा बार' थाइबानि लारु जागोन दे। दे होमबालाय नुबायना लोगोफोर जि आलाय सिलाय जाबाय उन्दै बैसोआव हाबा जानायनि मस्लाखौ मोनबाय बेनिखायनो नोंथांमोना आं बायदि गाब्र'लाबायनाङा उन्दै बैसोआव हाबा जानाङा दे होमबालाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर गरमथार।